로아를 뭐 내가냐. 로아디 사스도 별래. normal 뭐 많은 내가나. Nang thằng say mình vậy bà. Sagu nang ba bukara, sagu berterkang lai. Hello लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर आङो अभार भइस होबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैहाय भिडिअ खालामनो गोसो गैयामोन माने आं भिडिअ खालामा सानदोंमोन आरो ओमफ्राय दिनैहाय आलासि सफैब्रबनानै बेबायदि जगार खालामबाय आरोना ओमफ्रायहाय नै जोङो जाग्रा लोंग्रा जगार खालामगासिनो साहा फुदुंगासिनो आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो आङो शेयार खालामसै बेफोर जाग्रा लोंग्राखौ सोरनो सावदों सोरनो होनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबासो मिथिगोन आरो लोगोफोर ओमफ्रायो आंनि थाम्बनेलाव नायनानै मिथिबाय जानांगौ लोगोफोर नोंथांमोनहा स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअखौ स' नायलांदो ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर स' बिदिबा नायलांबाय थादो Koi jaga na aja? Koi. Koi. Oh, ini koi sakno. स' लोगोफोर ओमफ्राय गयानो राननाय गोजामोन आरो ओमफ्राय नै हानब्रबबाय आङो ओइ दंफांनिफ्रायहाय ओमफ्राय आथ्रानि जाथारदो आरोना आलासिफ्रा ओमफ्राय जल्दि जल्दि थांनो नागिरथारदों आरो मा बेलेगाव खामानि दंबावनो आरो फाथायलायबाय खावनोसै माबा गयाबो खारलांनोसो गयनि महरा नायनै माबायदि हानहैब्रबलायलायबाय आङो महरानो मोजां नङा नै गयानो मादा गैया साम'सजों हानोलै माने मानि थाखाय फैदों आं खिथाथ'ला आरो उनाव मिथिगोन माने थालिरखौ हरसिगोन बै थालिर लानायखौ बाबा लानायखौ Beliau senior 120 sedang. 120 mbak. Betul. Itu. Mbak. Ada. Gitu, gitu. Bonam. Ada rasanya berhasil. Itu berhasil. ओमफ्राय मिस्थि जानोसै लोगोफोर आलासि थांनायनि जोंहाबो मोनजाफासिगोन आरो नोंथांमोना आङो दायो खिथाथ'वा माने मानो फैदोंमोन आलासिफ्रा नोंथांमोना उनाव मिथिगोन आरो ना आङो भिडिअ खालामखागोन माने आं नोंसोरनो शेयार खालामगोन आरो उनाव हासुं हरबाय हासुं गाग्राबो गैला होननायखौ हरबाय सार माबानि सारलायनो बिहावखौनो सारलायबो बिहावनि एसिस्टेन्टनो हरबाय सिरा दय सोना हरबाय आरो जानानै नुथ्राखै मोजां जाना खिथिना गोखै खैरोम दैरोम गोथावथार मोखानायलाय थियो आंखौ आं गोथाव मोना हाजार गोथाव होनबाबो आं जानो हाया आरो दयखौहाय ओंखायनो मेजेमानो गैया नै आंना दै जानो हाया नालाय मेजेम गैया नै आंना नुवाखै दै जानो हायो ना हायो बिनि बडिखौ नाय आयौ मेगन मोख्रेबलायबाय ओमफ्राय नोंथांमोना बेखौबो लुगैदों नामा
र' नोंथांमोननो दौहरनि आङो एसे नोंथांमोनहा लुगैदोंब्ला नै लोगोफोर जानोबा नोंथांमोनाबो आखिथिंसो जाबाय आरोना न' आखिथिंसो जाबाय मोदोमलायदों क्रिम मोदोमलायदोंनो ओमफ्राय आंखौ जागौबासो बुंदो दे इयो नै हासि लोगोफोर हासि नायलाय थांफानो गाबनाय बिबौजों बिबौआबो फैब्रबनांलायदों आरोना बिबौआबो फैब्रबदोंसै स्कुलनिफ्राय आइया दिनै देलाय मालाय थादों नै लान्थि नुबाय थादोंमोन ना इखौ नै दिनै माबायदि नायनाखा माबायदि देलायदों नै मोसौ जार्सिनि गाइखेर सकआव फाननो हरसिगोन आरो बेखौ सुनो नागिरदों ओमफ्राय आइनि माबा दोनग्राखौ नाय प्लास्टिक दोनग्रा माबाया कार्टुना जिबिआर लाइबावसो हावाइ सेन्देलनि कभारसो कार्टुनसो इन्टारेस्टार आइनिया 2000 years later बहाबा थांनो ओंखारलायबाय होननानै मालाय देलाय मालाय ओइ नै फिसौलाबो थांफानो नागिरदों गारियाव दङ इनि र' पिस्तलजोंनो गावख्रुफैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जों नोंखौ गावख्रुफैजोबगोन जानोबा ससे जेबो जानो हायै जादों बे गथ'आ सुखाबाय आं जाखांखाला आङो जानोसैनो आइ जानायखौ नाय जानोसै सान्दुं गोसाथार नोंहालाय थाइसेखौनो रानलायना जायो बिहामजो बिखुनजो बिनानावासो मिनिसिगोनलै बे माबा बिब'आसो गोथावथार जाबाय दे जाबाय दे बेरायनो थांनो नागिरदों मालाय बोराय बुरि नै फुलखौलाय मानो खालाबायो एसे लस खालामलाबायो इमान समायो ए थुफेनगा हामला लावदों खुसि जासोगारदों नै मालाय थांफानो मोनगोनखाय बिबौ बिबैजों 2000 years later नै लोगोफोर ओमफ्राय देलायबाय आरो आङो नै ओमफ्राय मारै नुदों लोगोफोर ओमफ्राय आङो दसेनो देलायबाय आरोना ओमफ्राय मारै नुदों नै आङो देलायदो आरो हारसिंहाय ओमफ्रायो बैसागुनि नामाव रिल्स खालामसै आरो आं नै आंनि ब्लाउसखौ नायनो ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय जोमग्रायाबो बुद्रुलायबायसो नामा ओमफ्राय फिसाला उन्दुनायावहाय माने मुसुगुरा बेलेग जाबाय नामा आंनिया फिसाला उन्दुनायाव माने जल्दि देलायनानै आङो रिल्स खालामनो होननानै उन्दुदों आरो फिसाला उन्दैया फिसाला गिदिरखौथ' दुखादों बिबौमोनजों थांबाय होननानै ओमफ्रायो नै ओमफ्राय मारै नुदों आंखौ देलायनायखौ माने नर्मेलसो आरो आंनिया माने जेबो मेकआप सेकआप गैया माने लिपस्टिक एसे होबाय बुसकुर एसे लाबाय ओमफ्राय खेरा हेरि गानबाय माला गानबाय ओमफ्राय रिल्स खालामनो फैदों आरो आङो बारियावहाय नोंथांमोनहा नुगोन आरो माने आंनि रिल्सखौहाय फेसबुक पेजाव नुगोन आरो लोगोफोर ओमफ्राय स' बिदिब्ला आं रिल्सखौ खालामना लाग्रोनोसै लोगोफोर स' लोगोफोर फिसालाया सारि मोनबाय आरो ओमफ्रायो फैबाय आङो नै बारिनिफ्राय रिल्स खालामबाय मोननैसो ओमफ्रायो जाबाबो जायाबाबो नायबानो जाबाय आरो लोगोफोर ना ओमफ्रायो नै ब्लाउसआबो दासो आंनियाहाय फिसालाया सारि मोनबाय आंनिया देलायनाया नर्मेलसो दे मेकआप गैया आंनिया मेकआप गैया ओरैनो पाउदारजोंसो देलायदों आरो ओमफ्राय नै फिसालाया लांथ'दों सारि मोनबाय हाबा
फिसा गोनांबाबो गारा बैसागु बोथोरखौ आंलाय आंखौ आइथि सुदो आइथि गानस्लायना लानोसै आरो लोगोफोर मेंलायलायबाय आरो आङो मोननैसोल' रिल्स खालाम मोनदों ओमफ्राय फिसालाया सिरि मोनबाय नै माने नै फिसालाया नै सिनायाखैना आंखौ गोजानाव नुहुरदोंमोन ना ओमफ्राय सिनायाखैमोन आरो आंखौहाय ओमफ्राय नै मेकआप आर्टिस्ट मोनबा आरो सिनायस्रानायसो नङादां फिसालाया आंखौ दानो एसे देलायनायावनो सिनायाखैनो आरो आंखौहाय मेकआप आर्टिस्ट लाबा सिनायहराखैमोननो बिमाखौहाय ओमफ्राय गानस्लायना लानोसै आरो लोगोफोर दै आं आइथि सुनियाबा नङा माने पाउडार इरि देलायनायाव माबायदिमोन ओमफ्राय गाननाय जोमनानै माबायदि नुदोंमोन लोगोफोर ओमफ्राय दा माबायदि नुखो आंखौ माने लोगोफोर दहाय आरो रिल्स खालामनो देलायबायना ओमफ्राय दायो माबायदि नुदों नायदो ओमफ्राय बेसे फाराग जायो माने रिल्सआव बाराय नुयो ओमफ्राय दा नै माबायदि नुदों भिडिअ ओमफ्राय आङो दायो मैगंसो खागासिनो आरो ना लोगोफोर लाइ मैगं खागासिनो दं आरो नै लाइया ओमफ्राय लाइ एसे रज'लाबायदों आरो माने लाइ सोरा रज'लाबायदों ओमफ्राय बेखौहाय ओंख्रि गोबाब जानो आङो खादो आरो लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव दं आरो नै थाइजौ गायनाय खाथियाव नै खुदुना ओमफ्राय लाइ बिदि लगाय मोन्देर जा मालिकआ जानो लुगैदों होननानै थिनबाय थादों आरो ना ओमफ्रायो आं खाना लानोसै लोगोफोर आङो नागिर बिथिंहाय बारियाव नै पथल बारि आरो ना बियो नै पथल गायदों बिहावा जाना बिहावा मास्टारबाबो माने मावथिथार आरो नै लाइया लोगोफोरनि लाइ खुदुना माबा माबि सजना बिलाइ होनानैहाय संगोन आरो ना लोगोफोर इथिंबो दंबावो हनै लाइयाहाय ओमफ्राय जेरैबो लाइ सोरा रज'दों आरो मा खानायबो नै बाबिया सिंख्रिख्रिनो नै बिथिं जोगोनार बिराद रज'दो जोगोनार रज'नाय गोजा बेफोरो रज'नाय आरो गायनाय नङा बेफोर जोगोनाराहाय लोगोफोर आङो मैगंखौ नागिरना लाग्रोनोसै आरोना ओमफ्राय लोगोफोर नै आरो बारि मोनसेयाव फैलायबाय आरोना लोगोफोर नै ओमफ्राय बे जाबाय बारिया बेलेग आरो माने नै बेहाय दोङो माने दहायनिया पथल बारिमोन नालाय ओमफ्राय दायो नै माबा माबि दं आरोना सबाय बिमा दङ बैथिंजायहाय भिन्दि दङ बैथिं भिन्दि ओमफ्राय इथिं आरो जिंखा हिरि गायदों ओमफ्राय लोगोफोर आङो माने नोंथांमोनखौ जायफ्रा नोंथांमोनहा नायो आंनि भिडिअखौ आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो लोगोफोर बर'जों बर' अनलायनांगौ आरो लोगोनि खस्थ' खालामनायनि फिथाइखौ नोंथांमोननि अननायावनो जाफुंथों होनना आं सानो आरो लोगोफोर ओमफ्राय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन लोगोफोर दोननोसै बेखिनियावनो भिडिअखौ नोंथांमोन स' बिदिब्ला बाय बाय लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोब